खुलुमबाय गासैखौबो बर' सादोर हासार चेनेल जाना नोंथांमोनखौ बरायलाबाय आसा थिदों नोंथांमोना बे दैज्लां बोथोराव अखा हानाय बोथोराव गासैबो मोजां दङ आङो मोनसे बाथ्राखौ लानानैसो दिनै नोंथांमोनजों आङो सावरायनो नागिरदों बे भिडिअखौ बानायनाय जादों थ' नोंथांमोना मिथिगौ मैया रादाबनि गेजेरजों नोंथांमोना गासिबो बे बाथ्राखौ मिथिबाय जानांगौ बिटिआरनि सासे एकर्ड खालामग्रा सिगनेटरि आरो एनडिपिनि फाउन्डार प्रेसिडेन्ट बिथां रन्जन दैमारि बिथांनि मोदोमाव कभिड-19 कर'ना भाइरास पजिटिभ मोननाय जादों बे जोबोदनो संखिखांथाव आरो मोनसे साननो गोनां बाथ्रा जायखौ लानानै आं नोंथांमोनजों दिनै सावरायनो नागिरदों बेयो जोबोद माने साननांगौ बाथ्राथार मानोना जेलनि जोबथेसालियाव थानानै माबायदि बिथाङा कर'ना भाइरास जानो हाखो मानो जानो मोनखो बे आंनि थाखाय मोनसे सोंथि बे जेनुवेन सासे सुबुंनि गासिबनिबो सुबुङाव बे मोनसे सोंथि जागोन मानोना जों मिथिनाय बायदिब्ला बे गुबुन गुबुन जायगानिफ्राय जेराव बैनि ट्राइबेल हिस्ट्रि दिहुननानै जे सुबुंनियाव कभिड-19 जे पजिटिभ बे मोननाय जायो बेखौ हयथ' निउसनि गेजेरजों सोरबा जेनेबा गुबुन जायगानिफ्राय थांनानै फैनाय सुबुंफोरनिफ्राय जों जेब्ला कभिड-19खौ जोङो सुनाय जायो बा बिथांखौ नायनाय जायो टेस्ट खालामनाय जायो अब्ला बे केसा मोननो हायो नाथाय मोनसे सोंथि जेराव जेलावनो थाबाय थानाय सासे केदि रन्जन दैमारि सार बिथांनि मोदोमाव माबायदि कर'ना भाइरासआ मोननो हाखो बे जोबोद जोंनि गेजेराव मोनसे बिग कुइसन एभ्रि बर' सुबुंनि गेजेराव बा सुबुंफोरनि गेजेराव बे मोनसे सोंथि माबायदि बेवहाय कर'ना भाइरास बेयो साग्लोबहैखो बे जायगायाव अब्ला बेथ' बिराद जेनुवेन सुबुंनि थाखाय बे सोंथि जागोन आंनावबो बे जादों दा बेनि थाखायनो बे नैबे भिडिअखौ बानायनाय जादों दाख्लै DY 365 आरो गुबुन गुबुन चेनेलफोराव नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों मिथिदोंमोन दि उकिल गगैनि मोदोमावबो कभिड-19 पजिटिभ मोनबाय होननानै बुंदोंमोन बिराद आसरित बाथ्रा नङा होमबा थ' बेवहाय आङो मोनसेखौ एसे गिनाय मोनसे फैदों जे रन्जन दैमारि सार बिथांनाव दि कर'ना भाइरासआ एक्जेक्ट नंमारगोन ना नंमारा बिथां रन्जन दैमारि सार बिथांखौ जेब्ला ट्रिटमेन्ट होगोन बे ट्रिटमेन्ट होनाय समाव लाइफ मोनसे ट्रिटमेन्ट होनांगौ माने बेखौ जेब्ला सिकित्सा खालामगोन बे सिकित्सा खालामनायखौ लाइफ होनांगौ लाइफ माने डेट मिन्स मा जिथिया बेखौ ट्रिटमेन्ट खालामो बै ट्रिटमेन्ट खालामनाय केमेरा अन थाबाय थानांगोन बेखौ आं लुबैदों आंनि एज ए सुबुं हिसाबाव मानोना गोबां जायगाफोरावनो बिदिनो कभिड-19 केसाव जे थैनाय सुबुंफोरखौ बेखौ नायनो होआ आरो बेखौ मा जादों मा जायाखै बेखौ नायबिजिरनो होआ मानोना बेखौ थैबाय एक्सपायार जाबाय माने गैला बिदि जायो दा बेवहाय बेखौबो जायखौ आं माने आंनि साननायसो बे जायखौ फोथायनाया उल्थाबो जानो हागौ मानोना बेवहाय ओरैबायदिबो जानो हागौ बिथांखौ जुदि बायचान्स ट्रिटमेन्ट होनायावनो कभिड-19 केसाव जुदि थैदों होननानै जुदि बुंना होयोब्ला मा जागोन होनब्लाना बिराद साननो गोनां बाथ्रा दा बेवहाय जोङो गुबुन गुबुन जायगाफ्राव जों नुयो जोङो बे कभिड-19आव थैनाय सुबुंफोरखौ बांसिनखौनो बेखौ जों गोदानै नायफिननाय जाया बावला JCB गारनाय नोंथांमोनाथ' नुखांबायानो मिडियानि गेजेरजों JCBजों गारनाय मानसिखौ दाङे नायनोबो होयो बिदिबायदि जानो हागौ जायो दा बे बेलायाव नैबे जाय बिथांमोननाव रन्जन दैमारि सारजों लोगोसे 12 जन जे सुबुंनाव आं मोनथिनाय हिसाबाव 12 जन सुबुंनाव कभिड-19 केस बे जादों एनडिपिनि केडार बिथांमोनावबो थ' अब्ला बिथांमोनखौ जेब्ला ट्रिटमेन्ट खालामो अब्लाना मोनसे लाइफ स्क्रिनिंआव ट्रिटमेन्ट होनांगौ बे आंनि फालनिफ्राय मानोना जोंनाय बेवहाय ट्रिटमेन्ट जुदि मोजाङै लाइफआव होआब्ला गमामायैनो बेखौ एक्चुअलि बे कभिड-19 केस जामारदोंना जामाराखै आरो जादोंब्ला बेखौ सोखानायनि थाखाय माबायदि ट्रिटमेन्ट होगासिनो बेखौ जों मिथिनो बिराद गोनांथि मानोना मोनसे समाव ओरैबायदिबो सम फैनो हागौ जानाङाथों जे बेवहाय बिथांखौ ट्रिटमेन्ट होबाय दं लास्टाराव मा जाबाय बेयो एक्सपायार जालांबाय बा थैलांबाय दा बे बेलायाव जों बेखौ नायनो मोनगोन ना मोना बे बेलायाव जों बेखौ बिजिरनो सम मोनगोन ना मोना बे मानसिखौ एक्चुअलि कभिड-19 पजिटिभ नंमारगोन ना नंमारा आरो लोगोसेनो बेखौ माबायदि ट्रिटमेन्ट होनाय जादों दा बेवहाय थैबाय होननानै घोषणा जुदि होना होयोब्ला जोंहाथ' बिराद लस जागोन दा बे बेलायाव साफ्रोमबो आंनि भिउवार लोगोसेनो साफ्रोमबो सुबुंफोरखौ आंनिफ्राय मोनसेल' बुंनाय जे आंनि बायदिब्ला बिथांखौ जेब्ला ट्रिटमेन्ट होयो लाइभ होलायनाङा नाथाय मा भिडिअ एभ्रि टाइम बिथांखौ भिडिअनि गेजेरजों बा बेखौ TV चेनेल नङाब्लाबो बेखौ बेनि ट्रिटमेन्ट होनायखौ 24 आवार्स बेखौ केमेरानि गेजेराव लाखिनांगौ बे आंनि बुंनायसो बे जाथारनांगौ बे नङा नाथाय आं लुबैदों आरोना एज ए पार्सन एज ए बर' सुबुं हिसाबै आं बेखौ लुबैदों बिथांनि ट्रिटमेन्ट होनायखौ लाइभ होनांगौ लाइभखौ मबाइल फेसबुकाव होलायथारनाय बे बाथ्राखौ बुङाखै जायखिजाया बिथांनि ट्रिटमेन्ट होनायखौ केमेरानि बेन्दोङाव लाखिनांगौ जे बिथांखौ एक्चुअलि ट्रिटमेन्ट होगोना होमाराखै मा होमारदों माबायदि ट्रिटमेन्ट खालामदों बेखौ जोङो मोनथिथारनांगोन मानोना दहायनो आं एसे बुंखाबाय नङा होमबा बबेबा मोनसे जायगायाव जुदि माबा मोनसे जानानै डेथ जादोंब्लाबो दा बिदिनो केस जागासिनो ना नैबे समाव जेब्ला कर'ना भाइरासनि
भाइरासाव जेसेबां थैदों बेनिख्रुइ केन्सार डायबेटिस खायसे गुबुन गुबुन बेरामाव जानानै थैनाय गोबां जोङो सुबुं दङ बे इण्डियाआवनो बुं वर्ल्डआवनो बुं सोरबा हाई प्रेसाराव जानाय माने लास्टाराव जि जाखांबाय ट्रिटमेन्ट खालामखानाय बा डक्टरनाव नों ट्रिटमेन्ट लाबाय बेनि उनाव थैदोंब्लानो कर'ना नोंगौ बेवहाय कर'ना दं भाइरासआ बे सोरनावबा जादोंब्लाबो जायाखैल' थैखांनायनि उनाव बेखौ कर'ना भाइरास होननानै मोनसे डिक्लेयार होनाय जायो माने सन्देह जुक्त बे मोनसे जाबाय थानायखौ जों नुनो मोनदों थ' बे बेलायाव बिथां रन्जन दैमारिनि बेलायाव बे मोनसे बुस्थुआ बा बे मोनसेया जाथारनाङा आं बेखौ लुबैदों दा बे हिसाबाव बिथांखौ ट्रिटमेन्ट होयोब्ला मोनसे भिडिअ केमेरानि गेजेरजों बिथांखौ 24 घन्टा ट्रिटमेन्ट होनायखौ केमेरा लानांगौ आं बेखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं बेखौ लुबैजादों आरो एसे बर' सुबुं हिसाबाव दा नोंथांमोना मा जायो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायनो हागोन आरो बुंनो थाङोब्ला कभिडआव कर'ना भाइरासआ बुंनाय बायदिब्ला बेसेबांबा आरो गिनो गोनां बेराम नङा मानोना बियो मोनसे जोंनि फ्ल' जायो नङा गगा मोनो बे गगा मोननाय बायदि गुजुनाय बायदिनो गुजुनाया जेरै गगा मोननाया जेरै अनलि 1 उइक थायो गुजुनायफोरा बांसिन जुदि जाथारोब्लाबो 1 उइक थागोन बेनि उनाव आल्टिमेटलि बियो हामलाङो थ' बेबायदिनो बेबो बेरामा जे न'आव थानानैनो जे सुबुं जानथाय बे जानथायखौथ' जों मानिनांगोन सरकारनि जिखिनि नियम निथि बेखौथ' जों मानिनांगोन जों मानियाबो बुङा आरो गासैखौबो आं मानिनोखौ खावलायदों लोगोसेनो नैबे बाथ्राखौ जे बिथांनि ट्रिटमेन्ट खालामनायखौ आंनि हिसाबाव लाइफ मोनसे ट्रिटमेन्ट होनांगौ बे आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलाय एज ए सुबुं हिसाबाव थ' नोंथांमोनाबो बेनि गेजेरजों बा नोंथांमोनाबो बे बाथ्राखौ बुंनो हागोन थ' भिडिअआ बेखिनियानोसै गोजोन्थों नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला अन्नानै बे बाथ्राखौ नोंथांमोनाबो जुदि आंदों समान समान जुदि बाथ्राखौ मत होफायोब्ला नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों आरो भिडिअ शेयार खालामनायनि गेजेरजों नोंथांमोना गुबुननो फोरमायनो हागोन थ' गोजोन्थों आङो रावखौबो कन्ट्रभार्सि बेनि गेजेराव दान्थे बिदान्थे जानोखौ लुबैयाखै गोबां सुबुङानो बेफोरखौ लाना राजनितिक खालामनो लुबैदों बा गोबां सुबुंफोरा राजनितिक भाबै बे रन्जन दैमारिनि मोदोमाव कर'ना भाइरास जानायाव सोरबा उमुगा दाय होननानै बुंनो नागिरदों बेफोरखौ जानगाराव थानांगौ जों गासैबो बिथांनि जे लोमजानाय देहा बा कर'ना भाइरासनिफ्राय थाबैनो बिथाङा मुक्त मोनथों थाबैनो बिथाङा हामथों रिकभारि जाथों आं बेखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय इसोरनाव